खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 23 आगस्ट बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नखराव गोजोन खुसि फैगोन दिनै नोंथांनि नखराव अनलायनाया बांगोन बिसि-फिसायनि अनलायनायाबो बांगोन दिनै नोंथांनि साना मोजां वृष राशि दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा नोंथाङा दिनै जेंना जेंसियाव गोग्लैगोन गुबुना नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन नोंथांजों दिनै सुथुरनि नोजोरा बांगोन मिथुन राशि दिनै नोंथांनि देहायाव बेमार आजार सोमजिगोन नोंथाङा खामानि मावनायफ्राव लोरबां जागोन दिनै नोंथाङा सांग्रां जानाया मोजां कर्कट राशि गोबां जेंना जेंसिजों सौसिनो गोनां जागोन दिनै नोंथाङा दुखु दाहाजों सहायनो गोनां जागोन खामानिफ्राव नोंथाङा गोबां जेंना मोनगोन सिंह राशि गोसोआव थुलुंगानाय फैगोन मावनाय दांनायाव गोसो होगोन गोसोआव गोदान खामानि मावनो थुलुंगा मोनगोन दिनै नोंथांनि साना मोजां कन्या राशि नोंथांजों दिनै सुथुरा बांगोन सुथुरा नोंथांखौ खैफोदाव खोख्लैगोन गोबां जेंना जेंसिजों सहायनो गोनां जागोन नोंथाङा सांग्रां जानाया मोजां तुला राशि गोसोआव सोरनिबा फारसे अननाय मोजां मोननाय सोमजिगोन गावनि गोसोनि खोथाखौ गावनि अनजालिनो फोरमायना लागोन दिनै नोंथांनि साना जोबोर मोजां वृश्चिक राशि दिनै नोंथाङा गुबुननि दायावनो साजा मोननो हागौ गोबां खैफोदजों सहायनो गोनां जागोन नोंथाङा सांग्रां जानाया मोजां धनु राशि नोंथाङा दिनै बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन नखराव गोजोन थासारि फैगोन नोंथाङा दिनै रां रुफा आरजिनो हागोन मकर राशि नखराव रंजा खुसि फैगोन नोंथांनि गोसोआ दिनै गोथार जागोन नखरनि गोजोन खुसिखौ नुनानै नोंथाङा गोसोआव गोजोननाय मोनगोन कुम्भ राशि नोंथांखौ दिनै सुथुरा गुबुननि नोजोराव गाज्रि बाथ्रा बावसावनो हागौ नंखाय बाखाय बाथ्रा बुंनानै नोंथांखौ खैफोदाव खोख्लैनो नाजागोन नोंथाङा सांग्रां जानाया मोजां मीन राशि दिनै नोंथांनि साननाय हनायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा गासिबो साननाय हनायफ्रानो फैमाल जागोन गोबां दुखुजों सहायनो गोनां जागोन नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन